मास डेमोस्ट्रेशन में आके आपका जो बोडोलैंड डिमांड है वो आप क्या कहना चाहते हैं? बाजिनिफ्राय 100 बोसोरारि जों समाव सारदाङालासे राजा लामायाव ओंखारफिनालासे थांना थानाय बेबायदि बेबस्था लानानैसो जों सुक्ति खालामनो हादों सुक्ति खालामनो नागिरदों आरो बिनि थाखायनो जों हमथाबनानै दासिमहालागै सुक्ति खालामालासिनो सरकारखौ जों नारसिनथारदों दिनै रायजोफोरखौ खावलायदों जों धैर्य हमनांगोन धैर्य सहकारे जों नांनांगोन नाजानांगोन कारण धैर्यनि गेजेरजों जों जय जुक्ति जानो हायो आरो बिदिनो धैर्य लानानै जों नाजाबोबाय थादों आरो नाजालांबाय थागोन जेब्लाहालागै बर'फ्रा गावनि बिखा सिनायथिनि सिकिउरिटि मोना प्रटेक्सन मोना जेब्लाहालागै बर'फ्रा गावनि हा हुनि प्रटेक्सन मोना सिकिउरिटि मोना अब्लाहालागै जों खिन्थु नाजानायखौ गारा दिनै जानला मोनला सुक्ति खालामबानो जानाय नङा जों ओरैबायदि सुक्ति खालामनांगोन जाय सुक्तिनि गेजेरजों 100 इयार्स जाति हिसाबै थांना थानो हायो बेबायदि बेबस्था गोनां सुक्ति जों खालामो दिनै जों साबायखर होदों नोंथांमोना बेबायदि फालांगियाव फैनानै जोंनि लुबैनाय हास्थायनायखौ भारत सरकारनो दिन्थिनायाव बाहागो लाफैनायखाय नोंथांमोनखौ गासैखौबो बेनि थाखाय साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों 19 में जैसे बोडोलैंड को जल्दी देना है और मिलता है एनडीपी प्रोग्रेसिवनि आफादगिरि गोविंद बसुमतारी बिथांनिसिमबो आं बे समाव साबायखर बावदों गावनि बिबुंथिनि गेजेरजों आथिखालाव नुजानाय माखासे थासारिनि बागै फोरमायलांनायजों लोगोसे सरकारजों सावरायनाय एबा जोंनि सोमावसारनायनि बागै रायजोफोरनो गेबेङै फोरमायनायनि थाखाय आं बिथांखौ बे समाव साबायखर बावदों जोंहा समाज सिबियारि मोनसे समनि एबसुनि हारिमुनि आफादारि मानगोनां बिबिकानन्द नार्जारि दोंसे खन्थाइ आवरायनो नागिरदों सारखौ आं बे समाव खावलायहरबाय आरो सिडनी खासिकत्रा आनसलिकनिफ्राय मोसानाय मोनसे थामथिम खालामदों बिथांमोनखौ थामथिम जाफैनो थाखाय खावलायखाबाय खन्थाइ आवरायनायाव निजेनो थामथिम जाफैयो आरो मोसाखांनायनि उनावनो इउपिपिएलनि मानिजाथाव आफादगिरि इउदि ब्रह्म बिथाङा बिबुंथि लाखिगोन जम्मू कश्मीर दी दिया तेलंगाना दी दिया झारखंड में दी दिया क्यों बोडोलैंड को देने को आप नहीं सकता हम लोग को बोडोलैंड को जल्दी अच्छी बार मिलेंगे सर और आपको हम धन्यवाद देंगे